Bilwgw. Hindi ako, no? Ay, Baba Man! Puni. Baik, baik. 맹클. 자네 막 카트려고. 아, 사가신 제로. रावणखौ फोजोबनो माबा खालामनो थाखाय बिनि माबा मा होनो डिभिजनजोंबो थिखादों बे थिखानाय बिनो खानाया गोदोनिफ्रायनो दङ माने गोसो मोननैजों मिलायखानाय दा बबेबा समफ्राव नैबे लाइमोनखौ सोरबा रायखुमाबायोबा नों एसेबाबो बिनो हेल्प होनांगोन दा बिनि माबानायखौबो हेल्प होनांगोन आरो दा गोसोरि सुथुरफोरखौ जुदि सोरबाफोर माबायोबा दा नोंबो बेजों लोगो हिसाबै बिनि खोथा बाथ्राफोरखौ जिहेतु बानस'नांगोन बेखौनो आङो खावलायबाय दा दिनैहाय आङो बे आफा बोराइ बाथौखौ साखि दोननानै लोगोसे हा दै बार बिफां लाइफां दिनै गंगा साखि दं थाखा बिबार जरा गय जरा फाथै जरा आरो बे रायजो राजा दाउमा दाउसा बिफां लाइफांखौ बयखौबो साखि दोननानै नोंसोरखौ दिनैहाय आङो जोंनाव नैबे बिबिआइ खानायाव जोङो जोंनि गामिनि नेम बादि बाथौ होनदों बान्दोबा सिजौ होनदों गरंबा बर'नि सिफुं गुदुंबा बर'नि राजखान्थियाबो मोनबा होनलायलायनायजों खेबबा जों बेखौ सोलायलायनानै बिबिआइ खायो थिग बिदिनो बेखौ खेबबा सोलायलायनानै बिबिआइ खानो थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय सोलायनांगौ खनसे खालामदो खनसे जाबाय आरो खेबसे जाबायना दै लुयोलै खर'आव दाना सानैजों फेन्सिं लालायनानै लोगो